Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो जोंनि लाइमोनफोरनिफ्राय एबा इउथ्सनिफ्राय जे BTC आव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड प्लस TET जोबोर गोनांथि TET नि सायाव। दा बे साख्रिया जागोन ना जाला एबा दायो साख्रि मोनगोन ना मोनला आरो मोनोब्ला माब्ला मोनगोन बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स फैदों आरो मोनसे भिडिअ फैगासिनो दङ जाहाथे गोबां लाइमोनफोरा माने एसेब्लाबो गोसोखौ मोजां मोनो बेनि सायाव गोबां खावलायगासिनो दङ। दा जियानो जा नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट लाबोदों जाहाथे 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो TET मा जागोन बेनि सायाव कभार खालामगोन प्लास गुबुन हारिनि STP स्टेटास एबा जोंनि हारिया मा खहा दङ बेनि सायाव सावरायगोन बेनो जाबाय साख्रिनि सायाव। दा जियानो जा जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आपकामिं लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल वेबसाइट बेनो जाबाय CSB आव। सो दायो लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा साख्रि जेनिखि BTC आव सिलेक्शन खालामो बेनो जाबाय CSB आरो बे CSB आवनो जोङो एडमिट मोनदोंमोन एबा जोङो माखासे आपडेटखौ मोननो हादोंमोन। दा गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे CSB आ दंना गैला आरो CSB आ साख्रि होनो हागोन ना हाला। दा गोबांथार रिसार्च खालामनाय मोननाय बादिबा CSB आ दाबो भेलिडिटि दं होननानै खोनादों एबा सर्सआव मोननो हादों बाट आनअफिशियेलि आरो नाथाय गोबांथार रिसार्च खालामनाय मोनदों जे जोंहा टार्म्सआ थायोनो बेनो जाबाय 5 इयार्स अके 5 इयार्स टार्म्स थायो बेनि गेजेराव अलमोस्ट 3 इयार्सआनो दंबावो बादि होननाय खोनादों। दा बेखौ नंगौना नङा नोंथांमोनाबो एसे नटिस खालामबानो जाबाय जाहाथे खबर लायो। दानिया जुदि 3 इयार्स दंबावोबा बाथ्रा जाबाय CSB आ माखासे सिलेक्शन खालामना दोनदोंमोन जेराव 3rd ग्रेड थ' बिनि 3rd ग्रेडआ एग्जामा डिग्री लेभेला एग्जाम रिटेन पास खालामना दोनबाय आरो बेयाव जास्ट माने स्किल टेस्ट दंबावोमोन अके स्किल टेस्टआ जागोन ना जाला बेनि सायाव कभार खालामगोन आरो Gr-4 टटेलि बे जोबखाजोब्बाय खालि एपइन्टमेन्ट लेटारखौल' होनांसिगौमोन बेनो जाबाय Gr-4 स्टाफआव आरो लोगोसे HS लेभेलनि Gr-3 बेनि एग्जामनि रिजाल्टआल' ओंखाराखैमोन अके माने गासैबो रेडि जाबाय जानांगौ नाथाय ओंखारासै मानोना बे समावनो MCC नांना होबाय। दा बेबादि नाङोबा साख्रि होनो हाया बेखौथ' जों बयबो मिन्थिखादोंमोन। दा बाथ्रा जाबाय दा पेन्डिं थानायखौ अके पेन्डिं थानायखौ सोर मावगोन मानोना जिनोखि CSB खौ दादोंमोन CSB दानाय सरकारा थांनाय बारनि UPPL सरकारमोन जेराव बिथांमोना दायो सरकार गैला अब्ला मा जागोन बे मोनसे बिग कुइसन। दा मा जागोननि फिननाया बेनो जे नैबे CSB आ दङ अके CSB आ दङ माने CSB आ दासिमबो दङ होननाय खोनादों जाहाथे बिथांमोना दायित्वखौ लायो आरो बे CSB खौ दायो सोर सालायगोन बेनो जाबाय प्रेजेन्ट गभर्नमेन्ट। थ' प्रेजेन्ट गभर्नमेन्टआ जिनोखि BPF सरकार फैबाय दायो पावाराव आरो 5 अक्ट'बराव के स' 5 अक्ट'बराव माने समायखिरा लासिगोन आरो बेयाव सोर EM मोनगोन मा डिपार्टमेन्टनि EM मोनगोन सोर डिपुटिसि मोनगोन दा बेखौ जों गासैबो 5 अक्ट'बर खालि जोङो मोनथिसिगोन। दाना जाबाय हमना ला एग्जाम्पल फरेस्टनि EM आ गैला दा गोदान फरेस्ट जासिगोन थ' थिग बेबादिनो हमना ला एग्रिकालचारनि EM गोदान फैसिगोन दा बिथांमोना मा डिसिसन लायो बिथांमोननि सायाव मोनसे प्रेस मिट फैगोन आरो जेब्ला प्रेस मिट फैयो जे अब्लासो जोङो जे पेन्डिं थानाय साख्रिखौ मा खालामगोन प्रेस मिटनि गेजेरजों जों गासैबो 5 अक्ट'बर उनाव मोनथिसिगोन। नाथाय आं सानो हमना ला 90% माने प्रसेसा जागोन बादिखौ मोनदों माने रि एग्जाम जाया बादि मोनदों मानोना रि एग्जाम खालामबा गोबां खरसानि खोथा थायो आरो लोगोसे गभर्नमेन्टआबो माने खरसा जायो आरो स्टुडेन्टसफोराबो डाबल एप्लाइ खालामनांगौ जायो बा गोदानै जुदि रि एग्जाम जाबाबो माने गोबां थांलाय फैलाय खरसा एबा रि एप्लाइ जाबाबो गोबां खरसा जायो। थ' बेखायनो 90% माने रि प्रसेस जानाय चान्सखौ आं नुहुरदों नाथाय बे समजों लोगोसे मोनथिसिगोन जेब्ला 5 अक्ट'बर जायो अब्ला बिथांमोना मा थांखि लायो बे गासिबो जासिगोन। दा गोबां गिनाय सोमजिदों जे प्रेजेन्ट सरकारा मावनाय नङा नामा एसेबां बिदि दासान नोंथांमोना प्रेजेन्ट सरकार फैबाबो माने जेनोखि पेन्डिं थानाय साख्रिनि खोथायाव बियो जानाय चान्सआ दङ। दा नोंथांमोना एसेबां नेगेटिभ लानाङा मानोना सिगांनि बादि नंला दायो जुगा चेन्ज जाबाय बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना जिनोखि स्टुडेन्टस दं आंनि नायगिरि नोंथांमोन जाहाथे गोसोखौ नार्भास खालामा जाहाथे नोंथांमोना डिमटिभेट जाया नोंथांमोना जेब्लायबो माने रेडि थाबाय था फरायबाय था जाहाथे आपकामिंआव आरोबाव गोदान साख्रि फैगोन। दा हमना ला दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट BPF सरकारा आरोबाव नेक्स्टआव गोदान साख्रि 3rd ग्रेड 4th ग्रेड फैगोन मानोना एभ्रि बोसोरावनो रिटायारमेन्ट जायो अब्ला गोदान पस्टआ ओंखारबाय थायो। दा बेखौ जमा खालामनानै आरोबाव माने सेन्सास खालामनानै बेसेबां पस्टआ लांदां दङ बेखौ माने डाटाखौ लानानै गोदानै माने साख्रि फोसावो अके बेयाव नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव एप्लाइ खालामनो हागोन। नैबे 5 इयार्स जिनोखि दायो टार्म्स थागोन BPF सरकारा बेयाव गोबांथार साख्रि मोननाय चान्सआ दङ मानोना गोबांथार रिटायारमेन्ट जागोन नालाय बेनिफ्राय गोदान प्रजेक्ट फैगोन गोदान मिशन फैगोन बेयावबो नोंथांमोना माने लाइमोनफोरा माने एंगेजमेन्ट जानानै थानो हानाय चान्सखौ मोनगोन बेखौ एकदम सियरखा आरो दा जियानो जा बेखौ जों मिथिबाय जे CSB आ दासिम दंथ'यो बादि दा बिनि गेजेराव 5 अक्ट'बराव जेब्ला गासैबो डिटेल्सआ फैगोन प्रेस मिटनि गेजेरजों अब्ला नोंथांमोना फिन खनसे BTC साख्रिनि सायाव आपडेटखौ मोनगोन। दाना फैबाय जोबनायाव
साख्रि दा बे साख्रियाव जोंनि एसटी अके जोंनि एसटीआ अके बीटीसी आव एसटीआ मोनसे स्पेशल रिजार्वेशन कोटा थायो बेखौ आं सिगांनो बुंखादोंमोन जे 70% मोनो अके दा बे एसटीआव अके देन बेनिफ्राय एसटीपीआनो जोंहा बांसिन नालाय प्लेना जोंनि बर'फ्रा गोबां माने स्कप मोनो आरो हमना ला जोङो 100आव हमना ला 70 एबा जोङो 60खौनो मोननो हायोमोन दा बाथ्रा जाबाय गुबुन गुबुन हारिनो जेरै एसटीपी कोटा होयोबा जोंहा मा खहा जागोन बेखौ नोंथांमोना मिन्थिखागौ जुदि एसटीपी बिथांमोना जुदि होयोब्ला जाबाय जुदि गुबुन हारिनो जुदि मोनथाम मोनब्रै हारिनो जुदि एसटीपी होयोब्ला बिथांमोनाबो हमना ला जोंनि 70% अके जास्ट माने एसटी होनाय लोगो लोगो बे 70%आव बिथांमोनाबो बाव माने जायगा लाफैगोन आरो बिथांमोननि जेनोखि जौगानाय हारि बिथांमोना जोंनिफ्राय एसेबाबो माने गोरोंसिन होनजायो बिथांमोना बावहाय माने बुहुत चान्सखौ मोनगोन आरो जोंनि पस्टआ जोंनि बर' हारिनि पस्टआ साख्रियावनो जा एबा इडुकेसनावनो जा माने गोबां खमायनाय चान्सआ थायो माने बादायलायनाया बारा जायो आरो दा बे गेजेराव सोर सोर एसटीपी मोनगोन बिनि सायाव जों माखासे लिस्टखौ दायो जेनोखि भाइरेल जागासिनो जों बेखौ दायो एसे नायबिजिरनो दा बेबादि ससियेल मिडियायावहाय गोबां गोसारगासिनो दङ जे थांनाय बाराव बिपि पार्टिया बिसायख'थि फोसावदिंनायाव लानाय माखासे थांखि जेरै बीटीसी ओनसोलाव थानाय नंगुबै भारतारि नोगोरारिखौ माने दि भटारखौ नोगोरारि मुङा जाहाथे जेब्लायबो माने रोखोमनि सातजारलायाव गोग्लैया माने बे टाइपनि मोजां खामानि थांखि बिथांमोना लादों मानोना बिथांमोनाबो राइट्स दङ मानोना बिथांमोनाबो भारतारि अके स' बे जोबोर मोजां देन बेनिफ्राय नेक्स्टआव 28आव बीटीसीआव थानाय कच राजबंशी आरो लोगोसे आदिबासी हारिसाखौ एसटीपी महरै सिनायथि होनाय माने एसटीपी स्टेटास होनाय जोंजों सेम जेरै बर'आ एसटीपी प्लेन थिग बेबादिनो बिथांमोनखौबो राजबंशी आरो आदिबासीखौ एसटीपी होनाय आरो समान मोनथाय होनाय बिथांमोना माने थांखि लादों आरो माने बिथांमोना इयुनाव माने जाहाथे एसटीपी होगोन बे थांखिखौ माने इनडाइरेक्टलि बुंनाय जादों आरो देन नेक्स्टआव 29आव दङ देन 29आव दङ बेनो जाबाय सरनिया कसारि हारिसानो हारियारि फोरमान बिलाइ एसटीपी होनाय माने एसटीपी स्टेटास बर'जों सेम बिथांमोनाबो माने होनाय बाथ्राया बेयाव बेरखांदों आरो देन बेखौ जों मिथिबाय दानिया फैबाय नेक्स्टआव 30 नाम्बाराव एबा 30 नाम्बाराव एन्ड 30 नाम्बाराव बुंदों बेनो जाबाय मदाहि हारिसाया एसटीपी फोरमान बिलाइ मोननाय माने सेम बाथ्रा आरो जे बेवहाय बुंदों कच राजबंशी आदिबासी बेनिफ्राय सरनिया कसारि बेनिफ्राय मदाहि बिथांमोना माने बर'आ जेरै मोनथाय मोनो सेम माने समान मोनथायखौ मोनगोन होननानै बिथांमोना बाव लिरनाय दङ आरो नाथाय मोनसे बाथ्रा गासैबो जे 100% जागोन बेबो नंजोबा पलिटिकेलाव गोबांथार बाथ्रा बुंनांगौ जायो बेखौनो जों मिथिखागौ जे 100आव 100% समायखिराया जायो बेबो नङा आरो थ' बेखायनो जोङो बांद्राय गिनांगौबो गैया आरो गोबां साननांगौबो दङ बाथ्रा जाबाय 70%आव जुदि बिथांमोना एसटीपी मोनमारोबा जायगाखौ बिथांमोना निस्सय लागोन एबा थारैनो बिथांमोनाबो गासैबो साख्रियाव माने समान मोनथायखौ मोनगोन आरो दा बे समान मोनथाय मोनोब्ला थ' बिथांमोनाव हारियाव जों बांसिन गोरोंसिन दं होनना जों मिथिनाय जायो बेखौ नायोब्ला जोंनि बादायनाय जोंनि एसटी खथायाव साख्रिफोराव बादायनाय जेरै हमना ला अनलि बीटीसी नङा आसामनियावबो एसटीपीआ 10% रिजार्वेशन मोनोना बेयावबो बिथांमोना स्कप लाफासिगोन आरो लोगोसे सेन्ट्रेल लेभेलाव एसटी मोननाय लोगो लोगो बिथांमोनाबो माने एसटी खथायाव बिथांमोनाबो साख्रि मोनगोन आरो बेयाव जोंनि बर'फोरा माखासेयाव उन जानाय चान्सआ थायो आरो दा बेखौ समजों लोगोसे नोंथांमोना नेक्स्टआव मोनथिसिगोन